सरकारा नोंथांनो 5,000 रां होदों बे रांखौ मोननानै माबायदि मोनदों आरो बे रांखौ नोङो मा खालामनो सानदों? आङो बे रांजों फरायनायावहाय बाहायनो सानदों आरो आं बेबायदि रां मोननानै गोजोननाय मोनदों मानोना आं जेब्लायबो बेबायदि रां मोनफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम बेखायनो। नों मा कलेज फरायो? आङो गसाइगाव कलेज गसाइगावआव फरायो। मा मुं नोंनिया? जिउमा मुसाहारि। गामियालाय? गामिया सागरपेना। दायो जों बिथाङाव जोङो दिनै 5,000 रां मोननाय जासिगोन आरो मोनबाय चेक मोननानै मोनबायखौनो होनदो फैसा मोखां नुवाखैबाबो जोबोर गोजोननाय मोनदों। फैगौ बिसायख'थियाव जोङो बे प्रमद बर'खौनो देरहासार होगोन। गोजोन्थों। मा गामिनि? नायगाव। नायगावनि। आरो नोंसोर मोनदोंना मोनाखै? मोनबाय। मोनदों? औ मोननानै जोंबो गोजोननाय मोनबाय। दा बे रांखौ मा खालामगोन? मा खालायनाय जायो? औ दखाननि नामै हरदोंमोन। गैया। दखान गैया? ओहो। दखान होनाय जायो ना आबाद मावनाय जायो? औ एसेबाबो रेहाय जाबाय। मा गामिनि? सथ'बेलगुरि। सथ'बेलगुरि? औ। सोर होआ बेखौ चेकखौ सोर रानदों? बबे गभर्नमेन्ट? बे गभर्नमेन्टआ प्रमद बर' होनाय जों गोजोननाय मोनबाय होनायखौ। औ। हाग्रामासो होदों दा? हाग्रामा नङा प्रमद बर'सो। औ औ। दे। मोनदों? नों मोनदों? मोनदों। 5,000 नामाथाय चेकआ 5,000 होनदों। सारनि अननायाव आंबो मोनबाय। दा जोङो चेकखौ लानानै रांखौ बख'नानै मोजां हाबायाव बाहायनोसै। साराबो अननानै जोंखौ बेबायदि हरदोंबा साराबो गोजोननाय थाथोंसै आरो थाखो थाखो अराय समबो बे जोंनि बिसायख'थियाव देरहाबाय थाथों। जोंखौ अरायबो नायबाय थाथों सारा। अरायबो ट्रेक्टरनि सावगारियानो देरहासार जाथों। एबार जोङो ट्रेक्टरनि सावगारियावनो होगोन आरो। उदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो उदालगुरियावबो दंसै। उदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिआ 24 जिल्लायाव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो जेरै सि जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टी वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर। गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स। सोलोंथायारि फुथुलाफोर, पाजलफोर, बोर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथुलाफोर आरो गोबां। आलादा आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपर, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटेल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पंचकुल, हट व्हील्स, निउबी, हार्लिन, मेडेला, टेम्पो।